हामबाय जतननो जे यूट्यूब नायतंनाय रंनो जों तिनि खुमलुं दिप सनेंगै कायसा प्रेस मीट मा खायतिउका और तिनि आनि लगियो तंखा आं निजे खुमलुं दिप सननि चेयरमैन ताई आनि याक्सिओ वाइस प्रेसिडेंट सेक्रेटारि यूथनि प्रेसिडेंट ताई डिविजननि केशियार जों तिनि ओ जागाव थानाय इलेक्शन एडिशननि जेनेरेल इलेक्शन न आ जागाव सिनि आईपीएफ तिनो याकरै थानाय सिनि खुमलुं डिविजननि कयेकजनानो जों तिनि एक्सपेल मा खालायका खालायनायनि बागै जों ओ प्रेस मीट रिंजागो आसिक बिनि तांगै खालायजागिया हांके जों आसाय जंमानि जे बरंनो गुबुन पार्टियाव थांका दिफ्रामाव थावो हाइकानो जों बरंनो सम्पूर्ण आमा हाइकानो एक्सपेल इंगै थांगो ऑटोमेटिकली नो अनि जों आसा खालाय जंमानि हाइबानो तिनि जों बाध्य खालायै ओ प्रेस मीट मा खायका तामनि हंके ओ जागाव कक साथाय खालायो जों थानाय जे इलेक्शननि परे आबनसाय सिगां थानाय दंगो ताई ता उखलबो थानाय दंगो दिब्रामाव थाना हामजागै थानाय दंगो ठीक न काहामनो बरक थांमानि अमो जों सम्पूर्ण बरंनो साजागो बा साजागियानि अकगिया तामखे कायसा पार्टीना याखारि थांमनि ताई कैसा पार्टीनो दुर्बलता खालाय खालांमानि बागै सिनि पार्टीनि बररक सम्पूर्ण जों तिनि साइमानका जे बंनो जों खालायनो नांसका है जों आसा खालायो ओ बररकनो जों तिनि खालायनायनि बागै जों साख्लायखा ओ बररकनखा गणेश देवबर्मा थानाय एक्स चेयरमैन बेलबारि आरडी ब्लकनि सिनि खुमलुं डिविजननि एडभाइजर मेम्बर ताई कैसा गणेश देवबर्मा एक्स सेक्रेटारि खुमलुं डिविजननि ताई मोहन देवबर्मा एडभाइजर चेयरमैन ताई बिनि लगियो थानाय सुभाष देवबर्मा मलिन देवबर्मा सुनील देवबर्मा बरनो जों सिनि खुमलुं डिविजननि तै बनो जों सम्पूर्ण 6 बोसोरनि बागै एक्सपेल खालायजाका ओ जागाव बावबाय ताई कोनो कम्प्रोमाइज ख्रै आबोनि बागै जों तिनि बनो 6 बोसोरनि बागै एक्सपेल खालायका तामनि बागै हंगाके ओ जागा कक साथाय खालायो कायसा पार्टियाव बरक थिंनो तंगो जों बरंनो तिनि साख्लायमान मेन कारण अंखा जों बरंनो ताई ओ जागाव तुबु फिलिया बरक हाइनो हाइकायावसा आईपीएफ तिव फाइनायनि बागै बरक जगाजग हारि तंगो अबनि बागै ओ सामुंरंनो जों सेलेंगो कायसा पार्टियाव थांतोतै ताई कैसा पार्टियाव जगाजग खालायो ताइसा किफिल फाइमानि फाइना हनै जे तंमानि अमरंनो जों बंनो जों एक्सेप्ट खालायमानिया जों बरंनो जागाव ताई सिनि पार्टीनि रूल नि अनुजायै जों बनो ताई ओ जागा तनजागलिया बंनो जों तिनि एक्सपेल खालायका ताई कक साथाय खालायो ताईबो जे थानाय कयेक दिन सिगां बुबाग्रानि आगिनि चेयरमैन इंगै तंनाय आईपीएफ तिनि जे मोहन देवबर्मा बिनि करापसन तो तंग ताईबो आ जागा तो मीडियाव प्रेस मीट खालायजाक तंगो आबनि बागै जों मोहन देवबर्मानोबो अबनसे ताई 2 बोसोर मोट 8 बोसोर जों बनो एक्सपेल खालायतिउका जेहेतु बिनि करापसना जागाव जनगण बनो रमखा रमानि परे मीडियाव आम कासाजाक तंगो ताई कैसा गणेश देवबर्मा चेयरमैन बिनि एलाकानि जे खरकसा चेयरमैन न बिनि एडभाइस तैनो आबंगन जों साइमानि तंगो बिनि सम्पूर्ण बिनि सय बिनि जे कायसा एस्टिमेट खालाय रहरजाक आबनो बो एप्रुव खालायै सेंक्शन खालाय मानि बागै बिनि तैनो ओ करापसन अंगो हनै जों बनो बहायनो चेयरमैन अब जों ताई 2 बोसोर मोट 8 बोसोर एक्सपेल खालायजाका आबोनि बागै जों ओ बरंनो किफिलि फाइबानो जों सिनि खुमलुं डिविजन बिनि ताई तंथाय जागा क्रिका खायना अंके बर कायसा जागा सठिक भाबे खालाय जंथों तफानो राजनीति बारिता खायथें अबनो सिनि
bono advice temani borok no sing ortai nargliya borok fainani bagai kuno jogajog tai kebo sing nargliya hambaya singno oboni saratai taktai kisa ang sini division ni secretary breno ang kok sadi ni taise sanai bad baki botaise sawan hambai maro sekang purano sarik sal kesang jorao chungno nugui tongnai chungno nai tongnai oti prarajoni jot to sini preparation kongthai bara sini lukurokno sengtini বিশেষ khlaiye press meet ni akhaba saklaini bagai sing paito tamangkha thasingan se sedang sini division ni party IPF kini advisor chairman bo saithangka kokhe kubui no chini khumulung division no agi je salok thanai rok বিশেষ khlaiye রাজনৈতিক জীবন বরকনি একটা জায়গা ফানো সম্পূর্ণভাবে তংসুদিয়া বরক আইএমপিটি খাইকা সিপিএম খাইকা যে জায়গাও সরকার তো বই কর্মলালা নাইথুলালাকে যে সময় জনসাধারণ বেশি দङ আরনো বরকনি টংথাইনাयखौ बारा थाङो তাবো বিশেষ খালাই সিংহকনো সাইবানো 2021 ni সাধারণ এডিসি নির্বাচন जों লড়াই খাইকা পার্টি আইপিএফ কিনুঙ্গै आ জায়গাও চিনি দুর্ভাগ্যজনক जों गोप्लाइं मालिया आम गोप्लाइंयानि जों साइमानो राजनैतिकनि बा बफानि सामुं खायथिनिबो जों जत जागोन लड़ाई मा खायो इलेक्शन लड़ाई मा खायनाय मानथाय सके लड़ाई मा खायनाय जातिनि लागि जों जत जागोन लड़ाई खायनाय हियाबो बरंनि तमुं जाखा साधारणत लिबारेल हिसिरि खक फाइमेन बिसिङो जिखनसा একটা নির্বাচন চেয়ারম্যান বাইসে বরক আইপিএফ দিনে যাকারে দিপারামতাव थांगा हाजिं सिं চেয়ারম্যান थांगा दिपारामता थांबा बेसिङो बंनि तमुं गोरोगिया आरो दंतुकि बरक दाबो जों बाय बाक्सा जिनि पार्टीनि बरक बाय जुगाजुग खायहरि दङ आयांनि कक yang साव यांनि कक आयं सायो महाय একটা চক্রান্ত খাইदै राजनीतिनि যারা নেতৃত্ব রগ্ন जों खुमुलुं डिभिजन नि सिंबोनो साजागिया तांgi साजागिया हांगांके दफानो थानसा खलायखानि न आबो हाइलिदारखौ जों हामजागौ दिना जागा थांगा हांके आइपिएफ दिनै पक्तनाय आइपिएफ नि फाइगा हांगांके मथानो पक्तनाय अबा हांके एकटा बिब्रास खलायै तो वालायरनानि बागै एलाकार उत्तेजना खलायै एलाकानो कोनो शृंखला काहामको नारगिया वालाय सुगलाय विभिन्न भाबे चक्राন্ত खायतंनाय आबाहाय बरकनो जों बाध्यतामूलकनो जों दिनै एक्सपेल खालामा रोखा बिशेष खालायाव जों साना थांगौ जिनि थासिं चेयारमेन सामाहायनो जे ताबुक जों एक्सपेल खालायजागौ अल लिडारखा आइपिएफ ति दंफ्रोबो विभिन्न भाबे आजिखा विभिन्न भाबे जिनि जनसाधारण थकिखा तागार थाङै बरक हयतो थगि फानो दङैमानो जों सायैया बिशेष खालायै ताबो साना थांगौ जिनि पार्टीनि नियम अनुযায়ী जों बंनो 8 বছর बुंना पहिला 6 বছর ताइ 2 বছর जों कोनो ना कोनो भाबे जों बनो कम्प्रोमाइज खायमिया जिन खुमुलुं डिभिजन जों बंनो थि सबलिया आर ताइबो साना थांगौ महाय बरनो ताबुक थाङै ताबुक खुमुलुंनि बर्तमान परिस्थितिआव ताबुक ताम खलाय दं थांके जोंबोनो लुकरंगो सानामु जोंगो आइपिएफ तिनि बरक बाय मिटिं खलायमाया मालाय मालाया गाहाम हामिया उलुमको सानाय मालाया नायना थांगा हांकेनो फोन खाले हो थाङै आइपिएफ नि लिडारनि प्रति आक्रमण खालायनो सेस्था खालाय दंगो जे बरक ताकि प्रमोट थाङो जों साइमानो दिपारामथानि जारा नेतृत्व खायथुंनाय रक प्रकृत भाबे दिपारामथाना हामजा दंनाय रक बरंनो तमुं चिन्ता बाहाया आगे आइपिएफ ति दंफ्रोबो दिनै सिनि दुई गणेश सिनि बरं दा गणेश सिनि सेक्रेटारि गणेश मोहन बरक आइपिएफ ति दंफ्रोबो महायनो आइपिएफ तिनि सिनि किछु संख्यक जुगरगनो चक्राন্ত खलायै भुल बुजिरबै हामिया बुजबै बरक थानाय लोकसभाव
rajani maharajana hamjagoi kisu sabotarok hil khai tongfruo tini sini dabasu ke sini kumui hoitu abo herok no ekta buoi togoi jibi hospital kiklai tini bonobo jibi hospital kiklai rajana sabot khai honi bukha ei matter election cheni thanga tini bonbo thangai tibrama tho jogdan roi borai bak assembly tongkha abo hai tatal rajniti no khlaijarno singsajakya moni bagai sunglu korongno sanamu sungo tini khumulong amchayebo ayango thangai tak ayangni borok bongno kahamki sinisija borokni tomungsa mung kahamki saimi ene bagai borok tabuk bibhinno bhabe uskani mulok roi IPF tini biruddhe IPF tino চক্রান্ত খালাইয়ে আক্রমণ খালাইনি বাকি চেষ্টা tongo বিশেষ খালাইয়ে আং সানা খালাইও থানায় 20 তারিখ যেভাবে চিনি আইপিএফ তিনপুরই কিছু সংখ্যক বরক গেদারেঙ্গই ত্রিপুরাম থানে নঙ্গই যেভাবে ত্রিপুরাম থানে বুং হামিয়া খাই আইপিএফ তিনি বিরুদ্ধে আক্রমণ খালাইকা जों सुख दंमानि एलाकारनि बर' रक सिनाय नुनाय रक अबनि प्रतिबाद खायगा जों बाहायताय तो मुसित्रा बर' खालायगला नि जों सुख दंमानि थियाबो जों अरन जाखा এই কিছুদিন আগে সিনর ইউথ আইপিএফ সেন্ট্রাল কমিটিনি তিনি দাস শুক্লা সং একটা ফাইयै মিটিং খাইনা জরাও থাङै হাইनो हाय थाङै 50-60 आबनसे ऊपर बरक बिसिक थाङै बाइबै थाङै गलाय कखा आक्रमण खालायगा गमो हाय एकटा हुमुलुं आमचायो आईपीएफ टी जे जराव चालबै दङ आ जराव हुमुलुं आमचायो आबो हाय इंया बा उसुन जायगा आबो हाय जराव याबो ताक जेबाबे के बरक लुकरो बिबरान दंखा गिरिजागै दंखा आबो लुकरो बो बिचार फाइनान्स जों लुकरो दंखानि जवाब सानो ini IPF ti jajago meeting খাইগা হাंके গোলাই কগু এটাক খাই হাंके রাজনৈতিক সংগঠন কোন শহর মিটিং খাইমি হাंके তিনি তাঙ্গৈ সিপিএম রখর তিনি গজাং পাহাড় অঞ্চল হাবি মিটিং খাইমা আবুনি দাই সাবো নং জরিও ত্রিপুরালেন্ড সাनै दङ IPF टिबो ত্রিপুরালেন্ড सानै दङ हांके बेदाबे ताम दङरन बिसिगो जों साइमनर कोन बेदाबे ग्रै एकमात्र अबनो बरंनि नाहारमुं जाते आईपीएफ बाय टिब्रामथा एलाकारो गथलायता दंथों वालायथों सुगलायथों अबाहायके उजे थानेरक बिब्रान्त खलायै गाबो उस्कानि मुलरुयै जिन बरकनो तुंफारै दङ मनि बागै आं सानमु दङ खुमुलंगाम तनि जतुलु बरंनो बिसावान सुगुइनायदि म जरा आंखा दाबुकनि जरावो हुइबो तनमाया बेबाग नसिउ बेबां साइमनो जिन बरक गाहाम हायो जसिउ मनि बागै महाय राजनैतिक जुरि खलाय दं हांगे आगामी भबिष्यतनि चिनि बरकनि चिनि फ्यूचार अनेक मनाको थानाय ताङै हिंगांके दाबुक जेबाबो सोंलुगै दङ सारा त्रिपुरा राज्यआव बरकनि चाहिदा हाय दङ चाहिदा फाइमनि यागलबो बरकनि मानथाय सप्तायनो तानलायु माना खायलायु কোনো জায়গা ফানে একটা শান্তিপূর্ণ ভাবে চলিয়ে এলাকা তো মহাইকে जों बाहाय नाय मनि बागै जों खुमल गाम चायो जों शांतिपूर्ण नायो जों शांतिके तंनांथों विभिन्न राजनैतिक संगठन खलायनो मानो मिटिं बुखलाय जार कोनो बादा बिदि करे हियाबा একটা राजनैतिक मिटिं खलाम खलाय मानो একটা राजनैतिक खलायमिया ताई একটা राजनैतिक कांके कोनो फान मिटिं खरिया बाहाय जों खुमल गाम से जों कोनो दिन नुगियाखौ मनि बागै महाय बर रगनि चक्रान्त ताकलायथों जों लुकरनो कयनामो संगो आर चिनि टिब्रामो थानि जारा प्रकृति द बाने जारा सेकां पयलान सिमि खाइनि दिन खाइथने रनो जों मनो कयनामो संगो राजनैतिक जेसेबानो खाइथों जों दफा फिजानांनाय दफा मथांजानांनाय दफा फिक थानिवो साबनि तामो फुलि हाम आबो जों मानानै दाबो चिनि बिसिंतिबो दफा फिजानाय नंनि बिसिंतिबो दफा फिजानाय हेंके जों कोनि संगठन जों कोनि पार्टी जेसेम दं थांनाय हेंके अ जागाव कोनो वालाय सोलायनि प्रसेस करै मनि बागैनो महाय हिंसा राजनीति खाइदंनाय रंनि नेतृत्वआव ताकलायथों होनै आं सिनि खुमुलुंनि जत सिनाय नंनाय जत लुकरना आं कयनामो संगो ताई बिसेस खलायै
जेबाबे तिनि जों जे बरकनि जों बुंमुंखौै जों तिनि एक्सपेल खालायरेखा जों बरकनो जों पार्टी आईपीएफ तिनि तरफतै खुमलुं डिविजन तरफतै जों बरकनि बागै जों सिनि कुनु दरजा खुला करै कुनु कम्प्रोमाइज करै जों म सेन्ट्रेल कमिटिनो जों जानोखा जों ताबो बरकनो जुदिबो टिप्रालेण्ड मुभमेन्ट हामजाखा टिप्रालेण्ड हामजागै फायखांखा तो अब तो आलादा कक कियाबा ताबुक साक जरातै जों बरकनो बरकनि तमुं सामुंनो जों सित्रा जागैनो जों एक्सपेल खालायखा बरक तिनि सिमि खुमलुं डिविजन आईपीएफ तिओ करिखा खुमलुं डिविजननि नेतृत्व बा लिडार पद करिखा बरक तिनि सिमि साधारण बरक बा साधारण भोटार ओंखा आबोनो जों तिनि चिनि खुमलुं डिविजन तरफतै जों प्रेस मिट खालामनो बागै जों बायद'था मांखा मनि बागै आसों सितों आं खुमलुं डिविजननि सेक्रेटारिनि अबोनो कयनामो सङो अ खुमलुं आमसाय बेलबारि आमसाय मनफट आमसाय अ खुमलुं कांके तिब्रा रायजोनि একটা শিক্ষিত মহল এরিয়া হানি খবজাবো অজারাগো ওই এরিয়া রাগো যাতে কোনোভাবে উশৃঙ্খলতা তমুং চামুং তাংথों মন आं कयनामो सं जनसाधारण जरा तुरुक तुरुक सोलायजाब थायो जरानो केबनासिम दंमाया मनि बागैनो जों जतन वानसुबै जों बरकनि प्रति माया ममता थैयै जों खालायगा हांके जों जानाय हनै वानसुबै आसों नंसिथों आसों नंसिथों जतन हाबाय हायनो हाय आईपीएफ ति खुमलुं डिविजन नंगै जतन नाय दंनाय सिनि लुकुरावनो सारि गाहाम याफोरै अरनान कम जतन